Hello guys, लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि नैबे थांखि बी क्रिएशन इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायहरनाय थाबाय। नैबे दानि प्रग्रामा जादों नैबे रागाम प्रग्राम आर्टिस्ट स्टुडियमनि बे मोनसे प्रग्राम लानाय जादों। दा नोंथांमोनहा नैबे आर्टिस्टफोरनि थाखाय नैबे माबाखौ गासैबो फारि फारि नायलांनो हागोन आरो लोगोसे नायलांबाय थादो। आरो बे भिडिअखौ जाय मोजां मोनदों लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होदो नोंथांमोना नायलांबाय। जों ओरैनो नै दा रागामाव फैदों, एसे बेरायफैदों। नै मानसिफ्रा नोंथांमोना दा लासै लासैनो नायलांबाय थादो। जायफ्रा दिनैनि नैबे हाबाफारिखौ सिद्धा खोथा बुङो आं नोंखौ आहा गोथार जुलि लानो थाखाय 47 बोसोर जाबाय आं नोंनि खिखौ आगोल आगाखिसै गोख्रोङै बुंखा नङाबा सोला सिमजोबगोन। आं बेसेबांबा बुंनांगौ आंनो नों बायदि हौवाखौ नाङा। नों मिथिगौ आंनि उनाव बेसेबां मोजां मोजां हौवाफोर लाइन लागायनानै दं। आंनि उनाव फैला दङ, मेन्डेला दङ, लिंसार दङ। नों बायदि हौवाखौलाय आंनो मानो नांगौ? गाज्रि फारसे नायनोबो मोजां नङा, उदैयाबो गेन्द्रा मानो नांगौ? फाग्ला जाबायगोनदांलै बियो। माबा बिरलांनो गोसो दं नामा गोजौ? फाग्ला जाखो ना माखो? बुजियो नों आंनाव बेसेबां गुरलाब दं? बाहायबाबो बाहायख'नोसो हाया आङो। नोंखौखायसो उन्दैनिफ्राय गोसोथोनाय नालाय नागारनोबो हाया। साइज गैयाबाबो मा दं? एक्टरफोरनाव मा दं? आरो बिसिनि माबाखौ मिथिगौ नों? मा दंजायो? ओरै बेजों मोसानाय, बेजों दसे थांनाय, ओरै थांनाय। जोंनाव मा दं मा गैया? नांगौखिनिखौ होजोबनानै जाबाय ना। साला फाग्ला मैथानि बिजि साला बे सावथालजोंसो लाइन मारिगासिनो दङ। नायना डार्लिं, बे आंखौ मा होनगासिनो? आइया बिनि थाखायनो आं मोसौ फानबाय, मैसो गारि फानबाय, नों आरो बेजों लाइन मारिदो साला सुआ। मोसौ फाननायनि गुरलाबसो दं बेना। मोखांफ्रा मोजाङै नायब्रा, आयनायानो लाजिबाय। नोंबो सावथालसो ब्रा फाग्ला। माहाजोन मानसिया मालाबा महर मोजां नुदों नामा? आइया थेंक इउ।
बड'लेण्ड मोनहां सोरबालाय हां सोरबालाय हां आखाइखौ Thank you. Volunteer Ramanong Tanya.